गिबि गिबियावनो बयनिसिमबो गाहाम बरफ दिन फोरबोनि मुङै आङो गाहाम हामलायथिखौ जासिनायजों लोगोसे बयनिसिमबो खुलुमहरबाय। दिनैनिफ्राय बर'दिन फोरबो बे जागायजेनबाय, जिसु ख्रिस्टनि जोनोम सान, आरो बेखौ लानानै सारा बिश्वआव दिनै बयबो रंजादों आरो रंजानायजों लोगोसेयै मोनसे गोजोननाय थासारि बे फोरबोनि गेजेरजों जाहाथे फैयो बेखौ बयबो इसोरनिसिम प्रार्थना खालायदों, आरज गाबदों। थिग बेबादिनो जोंनि ओनसोलावबो आरो समग्र भारतबर्षआवबो जाहाथे बे बर'दिन फोरबोनि गेजेरजों शान्ति गोजोना जोंनियाव थायो, बयनिबो सुबुंफोरनि गेजेराव जोङो जाहाथे अनलायनाय बे फोरबोनि गेजेरजों लाबोनो हायो। जोंनि गाज्रि साननायफोरखौ गोजानाव दोननानै जोङो जाहाथे बयनिबो गाहाम हास्थायनानै बे फोरबोनि गेजेरजों जाहाथे लाबोनो हायो, बेखौ आङो मिजिंथिदों आरो मिजिंथिदों जोंनि साफ्रोमबो बिदा फंबायनि गेजेराव गाहाम मोनसे सानथौ आरो सानस्रिनि गेजेरजों जोङो आवगायलांनो हाथों आरो लोगोसेयैनो बिटिआर ओनसोलाव जाहाथे गोजोन थासारिया फैयो आरो बे गोजोन थासारिया अरायसम जोंनि गेजेराव थायो, आं बेखौ कामना खालामदों। आरो साफ्रोमबो जाय बिथांमोनहा बर'दिनखौ जे फालिदों बिथांमोनहा गाहामैनो बेखौ फालिनो हाथों। लोगोसेयै जाय बिथांमोनहा बर'दिन फोरबोखौ दिनै फालियाब्लाबो नाथाय जोंखौ सापर्ट खालायदों, जोंखौ फालिनो थाखाय सुजुग सुबिदा होदों, आरो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौबो आङो खावलायदों बै जोङो खौसेयैनो बे बर'दिन फोरबोआव जों खौसेयैनो इसोरनियाव आरज गाबनि, इसोरा जाहाथे जोंखौ गोजोन थासारि लाबोनानै जोंनो होफैथों आरो अनलायनाय भाबखौ दोनथों। बेखौनो फिन खेबसेबाव बयनिसिमबो गाहाम हास्थायनानै आंनि बर'दिन फोरबोनि मुङाव बे गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। गोजोन्थों।